जोबोर रागा जोङो आं नोंनि सायाव आरो असान्थिबो होबाय थायो आं नोंखौ। नों जेब्ला बेलेग सोरजोंबा रायज्लायो अब्ला आं नोंजों जोबोद नांज्लायो। नाथाय आं मा खालामनो, आं जे नोंखौ जोबोद मोजां मोनो आरो नों गासैजोंबो मेसेज गेलेयो। बेयाव आंनि जेबो असान्थि गैया। नों जायखौ मोजां नाङो बेखौनो मेसेज खालाम। नाथाय आं जेब्ला मेसेज खालामो अब्ला गासैनिबो मेसेजखौ इगनर खालामना खालि आंजोंल' मेसेज खालामनायखौ आं नागिरो। नोंखौ आं जेबो सन्देह खालामा, खालि नों आंनिफ्राय गोजान जाजानो आरो गोमाजानो गियो।